स' आं दायो नोंथांमोननि सिगाङावहाय दिनैनि रागाम प्रग्रामनि सोमोन्दै माबा हाबाफारिखौ आं बुंगोन। माने मैयाहाय 19 फेब्रुवारियावहाय जिखिनि हाबाफारि जाना थांबाय जों मैयाहाय गासैखौबो एक्सप्लेन खालामनानै खोन्थाबाय। बाट दिनैनि जे 20 फेब्रुवारि दिनैनि हाबाफारि दं बेफोरखौ आं प्रसेसखौ दिनै मा जागोन बेखौ आं खोन्थानि नोंथांमोननावहाय। फुंनि 5 बाजियावहाय आलारिनि देंखो जालांबाय आरो फुंबिलिनि 11 रिंगायावहाय ओनसोलारि सावथुन मुलुगनि दामगिरिफोरजों सावरायलायनाय सिगांनि दानि आरो इयुननि आरो दा सावरायगासिनो दङ दासिमबो। हांख्रायजानाय आलासि बेवहाय दङ जोंहा पबित्र मार्गेरिटा, मुस्रिमा गायत्रि महन्त आरो रजनि बसुमतारी मेडाम, जाय बर' फिल्मनि बा बर' सावथुननि एक्ट्रिस बा फिल्म डाइरेक्टर आरो लोगोसे प्रडिउसार। बिथाङाबो स्पिच होगासिनो दं दायो। आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' सार, जोंहा गाहाय मावफुंगिरि, बिथाङाबो दायो दङ जोंजों। बेवहाय सावथुन देंखो आरो ब्लगिं आरो सेबखांग्रा आरो मोसानाय फोरोंगिरि, बिथोनगिरि, दिहुनगिरि आरो बायदि बायदि बे प्रग्रामखौ सावरायनाय जागोन, बेवहाय लानाय जागोन। आरो फिल्मनि सायावहाय पास्ट प्रेजेन्ट फिउचार बिनि सायावहाय सानजौफुनि दायो मिथिखागौ ना दायो 12:30नि सिगां सानजौफुनि जामुं जानाय बे 12था बाजियावथ' जाखायो। स' 12था बाजियाव दायो ओंखाम जानाय लोंनाय जाबाय। मानसिफ्रा दाबो जागासिनो दङ आरो नै 2था बाजिनिफ्राय आरो हारिमु कला दिन्थिफुंनाय जाबावगोन आरो बेवहाय माने माखासे एक्टर एक्ट्रिस जोंना सौफैनाय दंखायो बे प्रग्रामावहाय। आरो 4था बाजिनिफ्राय सेरजा देंखो जुथुमनाय जागोन आरो लोगोसे बेखेवगिरि हिसाबै मुस्रि अरुप कुमार दे आरो लोगोसे मावफुं सोद्रोमा बिटिसिनि। स' दायो बेवहाय जोंनि प्रग्रामा एसेबांनो दिनैनि 20 फेब्रुवारियावहाय गोबां एक्टर एक्ट्रिस फैदों, जेरै हमना ला सिद्धार्थ, लिंसार, हेलेना, मिथिंगा, फुजि बसुमतारी आरो लोगोसे सोरां नार्जारि, गोबां एक्टर एक्ट्रिस फैदों। स' बेयावहाय मोगा मोगि दायो लागोन आरो नोंथांमोननि बे कमेडि इउटुबनि जा दैमुबो बेबो फैदों आरो लोगोसे गोबां फैदों आरो ना। बिथांमोननि माखासे भिडिअ नुनो मोनगोन बायदि मोनदों नोंथांमोना। दा आं बाइट लागोन नामाथाय बिथांमोनजों माबोरै दं बिथांमोना, मा खामानि मावगासिनो दङ। स' दिनैनि हाबाफारिखौ प्रग्रामखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दायो पाब्लिस खालामबाय, जाहाथे नोंथांमोना बेखौ बयनिबो खोन्थायो। स' बे आंनि हाबाफारि प्रग्रामा नैबेयाव दंमोन। स' दाहाय गासै माने एक्टर एक्ट्रिसफोरजों बाइट लानाय आरो लोगोसे जोंहा नैबे कालसारनिनो जोंहा EM जोंहा दावबायसा सार, बिथांजोंबो बाइट लागोन। स' बिथांनिबो भिडिअ आं आपलड खालामगोन। स' नोंथांमोना जायफोर सौफैयाखै बेयावहाय बिथांमोननि खुगानिफ्रायनो मोन्थिनो मोनगोन मा जाथाय जादों बेवहाय, माने मा हाबाफारि लादों बेवहाय, मा जालांखो आरो मा जाबावगोन गाबोन दिनावहाय। स' बेयाव सोरबा कल खालामना सोंहरदों दिनै मा हाबाफारि आरो लोगोसे गाबोन मा हाबाफारि जाबावगोन। स' बिनि थाखायनो आं बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय, लाइभ फैनानै गासिबो जाहाथे नुजोबथों आरो भिडिअ बानायनानै आरो होनाय माने स्टुडिअ आरो बे जास्लाबनाय नङा बेखौ साननानै आङो लाइभआवनो थास्रानोसै नामा, लाइभआवनो थानानै डाइरेक्टलि बुंनानै होजोबनोसै नामा। स' बेबायदि आरो ना। ओंखाम जानायनि हाबाफारि बुङोब्ला ओंखाम जानाय हाबाफारिया सोलिगासिनो दंखायो आरो लोगोसे बेवहाय जायफोर मोनजायाखै थांनानै सोंनानै जाहैबानो जाबाय, मोजाङै रायज्लायबानो जाबाय, बयबो मोनजादों। आरो सोरबा बेवहाय थानानै एसे आंगायनानै गौराङावबो दंफैयो, आंबो नै गौराङावसो दंफैयो दायो, नायबानो जाबाय। आं गौराङाव फैनानै नेट मोना बेयावहाय सिङावहाय, जायनि जाहोनाव आं गौराङाव फैनानै बे भिडिअखौ लाइभ होफैनो गोनां जादों। स' थेंक इउ स' माच गाइस, भिडिअखौ नायनायनि थाखाय। भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय। बाय बाय।